नोंथांमोना मोसौ बायनो गोसोबा फानफैनो हासिगोन आरोखि नोंथांमोना लायनाय रेजिस्टारखा गभर्नमेन्ट रेजिस्टारखा बेयो बाजारा ओमफ्राय बेहाय जेबो उसुबिदा गैया सोरबा बायनो गोसोबाबो बायफैनो हागोन ओमफ्राय फाननो गोसोबाबो फानफैजोबनो हासिगोन आरोखि नैबेलायनो दिनैसो अपेनिं बिराद मोजां हाथाय जादों मोसौफ्राबो गोगोम बुरजा सौफैदों दिनै अपेनिंआवनो बिराद गिदिर जासिगोन बाजारा मोजां जासिगोन पाब्लिकफोरनि थाखाय बायलाय फानलायाव बिराद सुबिदा जाबाय आरोखि ना गोबाव समनिफ्राय मोसौ दखाना बन्द जानानै दंमोन नालाय दा माने सोरबा मोसौखौ फिनानै फाननो हायामोन बाजार बन्दनि थाखाय दिनैहाय बे जायगायावहाय गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय नैबेवहाय नुहुरखादों नङा होमबा नोंथांमोना माने दिनैहाय नैबे जायगायाव माने मोसौ बाजारा अपेनिं जाबाय आरोखि ना गोबाव समनि उनाव जोङो बयबो मोसौ बाजारखौ नुनो हायाखैमोन दिनैहाय मोसौ बाजार अपेनिं जाबाय दा बे जायगायावनो गोबां मानसिफ्रा बायलाय फानलाय खालामफैनो हासिगोन आरोखि दे माने बे जायगाया जाहैबाय अन्थाइबारि चिरां जिल्लानि सिङावनो दङ नोंथांमोना जायहा मोसौ बायलाय फानलाय खालामनो गोसो दङ नोंथांमोना बे बाजारावनो लाबोनो हासिगोन आरोखि दिनैनिफ्राय बिराद बरिया जाबाय नै गोबाव सम मोसौ दखाना बन्द जानानै दंमोन बाजारा दा दिनैनिफ्राय अपेनिं जाबाय आरोखि आं देखायलांनि दसेनि उनाव जायहा नोंथांमोना लकेसनखौ मिथिया लकेसनखौ नायनानै ला आरो आं खोन्थाहरखाबाय बे चिरां जिल्लानि सिङावनो दं आरो दै अन्थाइबारि गामियाव लामा सेरावनोखा आं देखायनि होमबा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेनो दै बेनो माने दिनै अपेनिं जाजेननाय नालाय होमबाबो बिराद मोसौ फैदों आरोखि दै बिराद मोसौ फैदों आरो लाबोगासिनो दंबायो नैबेलायनो बाजारा बेनो अन्थाइबारि गामि नैबे जाहैबाय बङाइगावनिफ्राय फैनाय नोंथांमोना नुहुरखाबाय नै जायगाखौ ओमफ्राय नैबे जाहैबाय बेंटलाव थांनाय ओमफ्राय नैबे जायगायावनो नै ओमफ्राय नै दासो अपेनिं खालामदों फिथा हास'नानै फिथा हास'नायखौ आं नुफैस्लाबाखिसै आरोखि गोबां मानसिफोर फैगासिनो दङ नै ओमफ्राय मोसौफ्राबो लाबोगासिनो दङ बरिया जानोसै जायहा माने मोसौ फाननो गोसो दङ फानफैनो हासिगोन आरोखि बेलाय नै बिराद मोसौ सौफैनानै दङ ह गुरु बाजार नाखि कत दादा এটা 22,000 22,000 नै ओमफ्राय दा बिराद मोजां मोसौ बाजार मोसौ जायहा फानफैनो बायनो गोसो दं बायफैनो हासिगोनलाय आरोखि ना दखाना नै है र बिराद मोसौ सौफैदों दिनैहाय गोदान ना थेवबाबो बिराद मोसौआ सौफैनानै दंसै आरोखि नै फानग्राफ्रा बरिया मोसौ दखान नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नुबोआखैमोन मोसौ दखानखौ ओमफ्राय बायलाय फानलाय खालामनो गोसोब्ला फैनो हासिगोन आरोखि এটা কিমান দাম দাদা এই যে গরুটা 36 একটাতে বাপ মেলা রে 36,000 নেবে রে मोसौआ एकदम बोगा गरु दाम बेसे ना बिराद मोसौ सौफैबाय रायजोफोर जायहा बायनो गोसो दङ फाननो गोसो दङ नोंथांमोना फैनानै लांफैनो हासिगोन आरोखि नै बरियासै मोसौ दखाना बिराद गुवार जायगा नै बेलाय बेलायनो जायगायाबो मोसौ फाननो बिराद मोजां आरोखि ना दिन मोननै जागोन नै बेलाय बिराद बरिया बेलाय नैबे जायगायाव दै नै बहायबो फानलाजोबगोन आरोखि ना जायगाया ओमफ्राय मोसौ गोबां सौफैबा बेफोरावबो
गासिबो जायगा बिराद गुवार खालि दङ लांफैनो हागोन आरोखि फानफैनोबो हागोन लांफैनोबो हागोन बिराद मोसौ सौफैबायलै सप्तायाव खनबेसे जायो बुंदो सप्तायाव खेबनै जागोन मा दिनाव लादों ओरैनो दिनखौ बिस्थिबार लादों गुबुन मोनसे दिनखौ बुंथानाल थिग खालामखानाय जायो आच्छा जेखि जाया सप्तायाव खननै बाजार जागोन आरोखि दे जेखि जाया सप्तायाव खननै बाजारा दै रायजोफोर जेखि जाया मोनसे दिनाथ' नोंथांमोना मिथिखाबाय माने बिस्थिबार दिनैहाय दिना ओमफ्राय बाजार मोनसे दिनखौ लाबावगोन ओमफ्राय बे मोनसे दिनखौ थिग खालामथ'नो हायाखै होननानै बुंदों आरोखि उनाव मिथिगोन जेखि जाया नैबेलाय नै बिराद मोजां बाजार जासिगोन बहाय माने दहायबो नोंथांमोननि सिगाङाव बुंखाबाय आङो माने बेयो सरकारि रेजिस्टार बाजारखा बहाय जेबो उसुबिदा गैया खला खलि दा जायहा फाननो बायनो गोसो दङ दिनैनिफ्राय फैजेननो हासिगोन आरोखि बायनो बिराद मोजां मोसौ लाबोदों नै बरिया दिनैनो अपेनिं बिराद मोसौ सफैबाय नै नायदो बरिया नै होनबा भिडिअखौ बारा गोलाव खालामला रायजोफोर एसेयावनो दोनथ'नोसै आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों बयनिसिमबो बेनो जाहैबाय अन्थाइबारि बाजार के दिनत হয় বলে বাজারটা বৃহস্পতিবার আর সকল বৃহস্পতিবারে দুইবার কইছে না সপ্তাহে দুইবার শোনা নাই দেখাই বাইরে দুইবার সপ্তাহে দুইবার আমিও বেশি কনফার্ম করা নাই एसे मोजां देखायलांबावनि रायजोफोर नोंथांमोना नायनानै ला आरो माब्लाबा मोसौ फानफैनांगौ दंबा फानफैनो हागोन आरोखि दै नैबेलाय नैबावनो जायगाया बियो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय आं दहायबो बुंखाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि गामियाव आरोखि ना बे लामा सेरावनो नै बै सिगां नुहुरनाया माने बाजार दंसै ओमफ्राय नैबे जायगायावनो दङ नै बाजारा बावनो खालामनाय जाबाय गोबां मोसौ फैबाय गोबां मोसौ फैबाय आरोखि ना दिनैसो गोदान बाजारा दिनै अपेनिं जाबाय नोंथांमोना मोसौ बायनो गोसोबा फाननो गोसोबा फानफैनो हासिगोन आरोखि नोंथांमोना लायनै गोबां दंफैसै